खुलुमबाय स्टुडियोआव दं आं रबिन बसुमतारी। बे समाव बीसीसीआई नि सायाव मोनसे गेदेर खौरां। टीम इंडियाया एशिया कापआव बाहागो लानाय नंलिया। बीसीसीआई नि मोनसे गेदेर थिरांथा। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। बे बारनि जानो गोनां एशिया कापआव टीम इंडियाया बाहागो लानाय नंलिया। मख'नो गोनांदि एशिया कापआ 2025 मायथाइनि फैगौ सेप्तेम्बर दानाव खुंजागोन। बोर्ड अफ कंट्रोल फर क्रिकेट इन इंडिया एबा बीसीसीआईआ बोहैथि बोसोर सेप्तेम्बर दानाव जानो गोनां एशिया कापआव बाहागो लानाय नंलिया होनना गेदेर थिरांथा लादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। आरो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावराव दावसिनि एशिया कापआव बाहागो लाया होनना थिरांथा लादों। आरो एशिया कापआव बाहागो लाया होनना बीसीसीआई एशियान क्रिकेट काउन्सिल एबा एसीसीनो फोरमायहरबाय। नाथाय बीसीसीआईआ एशिया कापआव बाहागो लाया होनना फोसावदोंब्लाबो दासिमबो मावख'आरि महरै एशिया कापनिफ्राय ओंखारनायनि थिरांथाखौ फोसावाखै। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे थिरांथाखौ बीसीसीआईआ खुगाजोंल' फोरमायनाय जादों।